আমাকে কোম্পানি না লাগে প্রমোটার না লাগে আমাকে गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो फिन खेबसे जासिहरग्रोनानै आङो चेनेलाव फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो भिडिअखौ एसे नायलांदोलाय आरोना। आरो नोंथांमोना नुनो मोनखादों इन्ट्र'सआवहाय जिथुनिखि भिडिअ क्लिप्स होदों। थ' बे भिडिअ क्लिप्सआव नुनानै नोंथांमोना बुजिनो मोनखादों। एसे फ्राय माने गोबावानो जाखाबाय जोङो गोबां धरनाफोर खालामबाय थानाय बा जोङो बेबायदिनो होज्रि खावबाय थानायखौ जोङो खोनानो मोनखादों बा नुनो मोनबोगासिनोखा। दा जियानो हक आपडेट्सखौ होलांदिनि। रायजो राजाफोराहाय खुद्रिसारदों आरो गोबां स्ल'गान होलांबाय बेवहाय। जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि सायावबो गोबांथार खोथाफोर बुंलांबाय बा बाथ्राफोर बुंलांबाय। दा मामायाबो दाखालिनो फोसावनानै होलांखादों जुदि जोंहा पर्बत जरायावहाय आदानि कम्पानिखौ जुदि लाखियाब्ला थ' ओरै हाबो लाखिखानाय दंखायो जाहैदों। थ' जोंहा बिटिआरनिफ्राय गोजानाव लांगोन जाहैदों आरोना। थ' मोजांनि बाथ्रा ना दुखुनि बाथ्रा दा आङो बेखौ बुंनो थांला। दा रायजो राजाफोरा बुंखादों माने नाङाखौनो होननानै बुंगासिनो ना। थ' माथो बुंबावनो दा आरो जोङोथ' आरो जेबो बुंनो हालिया। दा रायजो राजा दं, सरकार दं ना। दा जियानो हक आपडेट्सआ बेनोमोन। दा जोंहा कम्पानिया बबेयाव गायसनजानाय जायो जोङो मिथिनो मोनलांगोन आरो बेबायदिनो आपडेट्सफोर जोङो मोननो हाखागोन ना। दा जियानो हक जोंहा नैबे जिथुनिखि पर्बत जरानि आदानिनि कम्पानिखौ लानानै गोबांथार धरनाफोर जालांबाय बा होज्रि खावनाय जालांबाय। दा बे प्रभाबा एसे जोंहा नैबे फैबाय थानाय बिटिआरनि जिथुनिखि जोंहा इलेक्सन फैगासिनो बिटिसिआवहाय थ' बे इलेक्सनावहाय एसे प्रभाब गोलैगोन नामा। थ' सोरनिबा बबेबा मोनसे पार्टिहा बेबायदि माबाफोर खहा जागोन नामा। थ' जोंनो बेखौ समा खिन्थागोन। दा जोङो नेनानै थानोसै। बारा गोबाव गैला। मामायाथ' बुंलांनाय बायदिब्ला सेप्तेम्बरावनो माने बेबायदि खुंजागोन जाहैदों आरोना। दा जियानो हक जोंनो समा खिन्थागोन। थ' जाय पार्टियानो फैया मानो जोंनो जौगानायखौ नांगौ। जियानो हक इलेक्सना फैखाबाय। एबारावहाय आङो होनो मोननाय नङा। थ' बिदेशआवसो दङ। जियानो हक रायजोफोर आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। जोंनो समा खिन्थागोन। जोङो नेनानै थानोसै। इलेक्सनावहाय माबाफोर इसुस प्रभाबफोर गोलैगोन नामा थ' नैबे पर्बत जरानि जाथायाहाय। थ' जोंनो बेखौ समा खिन्थागोन आरोना। रायजोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बारा गोलाव खालामला। आङो इन्ट्र'सआवहाय क्लिप सोनानै होखादों आरो उनथिंजायबो एसे लगायनानै होदों आरोना। थ' बेसेखिनियानो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। আমার গরিব মানুষ আমার মাটি না দিব। প্রমোটার না লাগে আমাকে আমাকে কোম্পানি না লাগে প্রমোটার না লাগে আমাকে এই পাহাড় আমার এই এরিয়াতে ঢুকছে এরিয়াগুলো দেখাইতেছে কিন্তু এটার জন্য আমরা তখন থেকে ঘুরতেছিলাম আমাদেরকে পাইলাম না তো ওই জন্য এখন জমা হয়ে আছে মানসিগুলা রাজ্যগুলা আমরা সিদ্ধান্ত নিছি এখানের মাটি কোনো মতে দেওয়া হবে না আদানি হোক আর জিয়ে হোক